बिदि खना फारसेथिंजाय जों आरोबाव माखासे बेवहाय मुसुखा बायदिसिनाफोर जों गायसननो सानदों जायनि गेजेरजों मोनसे टुरिस्टनिबो एट्राकसन जागोन आरो बेवहाय फैनाय रायजो राजाफ्राबो बायदिसिना बेवहाय नोजोर बिथांमोना नुनो मोनगोन। बावैसो क'क्राझाराव जोङो सेक्रेटारियेटआव जिखिनि एसे समायहोनायनि माखासे हाबाफारि लादोंमोन आरो बेवहाय जोंनि माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि मुसुखाबो बेवहाय दोननाय जादों। दा रिसेन्टलि इन्डियान आर्मिया बिथांमोना थांनाय बोसोराव क'क्राझाराव गोबां काप खुंदोंमोन, देग्लायबो खुंगोन, 30 जुलाइनिफ्राय जागोन आरो बिथांमोनजों जों सावरायनायाव बिथांमोना जोंनो क'क्राझाराव दोननो थाखाय गंसे गिदिरथार कामान दावहायाव बाहायनाय मोनसे कामान बिथांमोना जोंनो हरगोन आरो लोगोसे मोनसे बिथांमोना दावहायाव बाहायनाय आरो मोनसेबाव टप बिथांमोना हरगोन। दा बेखौ पुनानिफ्राय लाबोनायनि थाखाय लाहार फाहार सोलिगासिनो दङ। दा क'क्राझारखौ एसे समायहोनो थाखाय जोंनि हेडक्वार्टारखौ समायहोनो थाखाय जोङो माखासे हाबाफारि लानाय जादों जाहाथे बाहेरनि मानसिफ्रा फैयोबा एबा जोंनि मानसिफ्राबो एसे गोग्गानाय मोननो हायो जे जोंनि ओनसोला जौगादों आरो बेवहाय बायदिसिना मोजां मोजां जोंनि डिजाइनफोर एबा बायदिसिना हाबाफारिफोरखौ मावनो हादों। दा बेनिखायनो आं बारा गोलाव बुंनो सानाखै। बे हाबाफारियाव जोबजासे जायफ्रा मावगोन बिथांमोनखौ ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे जिखिनि जोंहा टाउन कारिगावनि बिजनेसमेनफोर दङ बयबो हेल्प खालामफागोन आं बेखौ मिजिंथिदों आरो बेखिनियावनो बुंनायखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। बे समाव आं सारखौ आवगायनानै हाबाफारिखौ मावफुंनाय जाबाय। बे समाव जोंनाव आवाज सोलिबाय जोंनि हस्पिटाल बिफाव माने मेडिकेलनि बिफावफ्रा दङ आं जोंहा सारखौबो गांसे आवगायदों बरायना लांफैनो आं गुरु खालामनाय जाबाय।
गौरी नारायणी नमस्ते ओम रुकंदे ही जयंते ही यशो देही विशो देही पत्नी मनोरमा देही में ओम भद्रकाली मंगला काली कपाली नमस्ते ओम भद्रकाली मंगला काली कपाली दुर्गा समास्पदा नमस्ते ओम भस्मलक्ष्मी नमः ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय हे करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपीकांत राधाकांते नमस्ते ओम नमो ब्रह्मणाय गो ब्रह्मणा हिताय जगहिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः ओम ऐं ह्रीं श्रीं लक्ष्मी नारायणं संताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेश्वरं विश्वधारणं मेघाभरणं गगनसदस्यं लक्ष्मीकान्तं कमलनयनं ज्योतिकं वन्दे विष्णुभय सर्वैर्लोकैनां ओम पूर्वश्री नारायण नमः ओम मनोजमं मारुतिवेगं कीर्तनीयं बुद्धिमतां बलितं वाकात्मकं ओम हीनशैलावदेहं दुर्गमं स्थानिज्ञानिनानं सर्वगणीयं सकलपुनिधानं पारणं बीजं लघुपतिः भक्तं वागजातं नमामि ओम भानु हनुमन्ताय नमः एक सर का हाथ में तंबू बंद कर हो गई तंबू बंद दिया तंबू बंद